मनिराम गामि नर्थ दिजिपुरनि थांनाय 27/8/2018 नि सालमारियाव थैमानि आगल दाख्लायबाय 3 बार बेनि थैमा बान्दा थैनाय इउनिभार्सेल खालायजाखा आ बान्दानि दैफां अंखा पास्टर माजेन्द्र माराक दे बेनि बसा उपानंद त्रिपुरा सेक्सननि अकरा दे बेनि फेमिलि दे गोबां मुथानि मेम्बार्स दं हायनाहाय दाख्लाय बेसिबो बेनि बफानि थैनाय न सरण खालायलायै सुरिलेखा लबलायखा दे बाइबेलनि कथारबो सालायखा हामबायनि बिसिङाव मानखा जे 27 तारिख 8/2021 बे अबहाय खालाय जुदि जों सब समय बिनि सादला बिनि बसाजोक अबहाय आत्मीय सजन जुदि खाओ मुइतो लावै जुदि प्रत्येक बछरो खालाय थांखानखाय दिनै बिनि सिमलंबो नायटक तंनाय एवं दिनै उत्साह उद्दीपना जों नुगै दंबले जारा भार्सरिक दिनै जन्म दिवस पालन खालायनाय बंबो थुइ थांजा हायफानो बिनि मूर्ति थागै बनो कुम मालारि सत्ते बरक फायै उत्साह खालायै बिनि आसाइमा सालनो पालन खालाय दंबले किन्तु अथच थुइ थांजा नांगिया अबनो जों चंमागो किन्तु दिनै अबहायनो आसाइमानि सालबो जों खालायमागो अबहाय थैमानि सालनो लायबो जों सरण खालायै अबनो मुइतु तुबै जों ताको बुकु जत प्रभुनो प्रशंसारि जों सुइ सानलिति करते हागो जिसुनि मुङाव कलसिय 3 अध्याय 17 पद अकस नों तामो खालायनाय तंनाय जानाय सामुहुमुं खालायनाय रोजाबनाय मोसानाय जे फानो नों खालायदि आनि मुंबाय खालायदि अबहाय खालायते आनो प्रशंसारि नों रोजाबुई मोसावै आनो सब समय प्रशंसारि दं हालेलुया हक सामानि बिसिंति दिनै जे सिमलुङो जों फाइका 3 बछरनि परे ता पैसा जों फाइका प्रत्येकति बछर फाइ 3 बछर ओंखा दिनै अरजों प्रग्राम खालायमानि ताहले खालायमानिबो चिनि मुजुंतिया अबनो खाओ दा चंदि प्रभु तिनी बिनि বিশ্বাসनि बररकनि बिसिंति जेमन आयुंनि बसला दङ दा पिंकी बासं बंनि खाओ ईश्वर कक सामानि बिसिंति से प्रग्राम रक मानो दिसुनि मुं लबजाकथो नले जों कखनो माइया इनि केवबो सामुंनि बेस्त दङै दंखाना केवबो विभिन्न रकमनि विभिन्न जागाव थाङै दंखाना केवबो नको हायनो आजगै दंखाना हायपानो जोंले किसिसा समय लावै जोंनो जे मोथाङै तन्नाय जोंनो जे नायकलनाय कपलाय खायतो जिसु बिनि मुंनो किसिसा आयुंनि बिसिंतिनो जों ताबो रुङै दंमानका बनो लकमान जिसुनि मुं लकजा बेलाय काकचांमा मानो अनि बगै तिनी जों हयतो तुइजा समय जराव जों अनेक दुख अनेक खाकाम जाको अबरो जों नुकजागो हायपानो ताबले 3 बছর ओङै थांगा हयतो तुइ माजरो जों खरालायखाना मुक्ति कोबलायखाना हायपानो ताबुकले 3 बছরनि परेले जों असमस्त करै कारण तामानि असमयले जों बिनि साखनो जों एरनानि खूब सेलि अबनो खूब खाकाम जागै जों आहाय दंमानि किन्तु ताबुक जों गाहामनो सिपायो जे बोले ताबुक रेस्ट खालायो बिनि बागै जे हाकर सका अबनो बिनि न बिनि साख मांनो तन्नानि बागै अबनो समस्त स्थिति न समस्त चिन्ह न जों खामाय रमाया अबनो तन्ना न যতটুকু बिनि बसला बसाजो दङ अतुतुक समस्त जों कार्य कारण अमहाय जुदि तंखानखाय चिनि खाओ काकचांमा तंतकमा फायो चिनि বিশ্বাসनि बिसिंतिबो दङ जे हा आनि बाबा आनि गगो आनि चुसुसं ताबुकबो थैयाखो आनि खाओ ताबुकबो बाइबेलनि बिसिंतिबो थुइ दङ जेदिन फाइनाय ईश्वर अदिनन आंबो थांनाय बंबो एक लगेनो थांनाय जों एक लगनो ओङैनाय स्वर्ग जिसुनि मुं जों साइमानो गम बोसोलि ओंदि
माइ बोसोली अंदी जे कुनु बोसोलीबो जों लारुकदी अ लारुकमा जों हाय तनखाय कखनो बो आचाई तोरगलाक लकलाकनि साव हावो बमानि बा खाइमानि परेसे अ बुगुर तुइसे ताकोसे कथां खलाय आचायो हनि साव हालेलुया ताहले जिनि बरक मनुष्यनि बिसिंतिबो बहाय जों सालसा तुयै थैमानि परे जोंनो हाकर फबो फबमानि परे लास्ट मुहूर्ते जिसु जखन फायनाय अ समय जों अ बोसलै उजिमा हाय जों ताकोसा उजि इ sei sorgoruhon sing khalai hallelujah amen omohai bible chingno sama tongo hallelujah amen bible chingno sam jiskel babbadi ni bagai ishor kok sama jingbo obohai borok monisu kirilayo borok phopkai ta kaisa bomahai bachanai sabo tisanai boro thangnai jing mokolbai nugia hani saw nung nukjak deni saw mokolbai nukna nangia koplai khaito ni kokthai bible tongo अबनो जों मखलबाय नाय फरियै खानि मखलबाय जों नायजाकना नांगौ अबो जों फुइतो साना नांगौ हालेलुया आमेन अनि बिसिंति सावो जिहिसकेल बाप बादिनो अ जिहिसकेल नों थांदि बो जागा थांनाय प्रभु खायसा जागाव थांदि आं ननो जे जागा लामा फुनुकनाय अ जागाव नों थाङै बाचा दिहनि साव तखन बो थाङै बाचाव खायसा जागाव अबनि परे ईश्वर बनहनो नों तामनु खावर ओ प्रभु बरो कुनु किछु करिबले पशु बकिबो करे ते तामो तो अरो तंग सुदु सिमलं नि साव बरक आस्ता थुइनाय फकनाय सिमलुं सेबले नि साव ओ ताहले नों तामो खा ओ सिमलुंनि बेफार निनि खाव तामो चंगै तो नि साव तामो चंगनाय जतो थुइबाय का सेसंखा आरो तामो तंनाय नि साव खोनादि आनिको निनि बागै जारा फुइतो जानायनि बागै अबो बिश्वास दंना नांनाय एबं नंनि फुइतो कराकनि बिसिंते अ सिमलुं जारा अ बिसिङो पबजाकनाय अ बरकनि बागै नंनि दायित्व दङ सुरनानि बागै हालेलुया अ बुक्सो नं फुइतो जानाय जारा बिश्वास खालायि तिनि प्रभुनो लबनाय अ सिमलुं जारा बरक थैनाय फबनाय बंनि बागै जुदि नं सुरकानकाय सालसा नंनि सुरमा खनावै बं हा संसारो तंमा तिनि बंनि लबमानि बिसिंते बंनि सुरमानि बिसिंते समस्त किछु ईश्वरनि यागो दङ अनि बागै नं सुरकानकाय अबनि बिसिंतिनो सालसा बं बेकरें करि बेकरें ङै फायनाय सिरा करि सिरा ङै फायनाय तिनि बसाक करि बसाक ङै फायनाय अ ककथाय निनि बागै आं सावो अ ककसो तखन जिहिसकेल बापबादि हायदे प्रभु इ हायनो थांदि ताबुक नों सुरिदि अनि साका कुबुय कुबुय बो बाचाय जखन अ प्रभु अ सिमलुं रक जे तंनाय ताबुक अर जे बसिक जन बरफ पपका नों साइमानो प्रभु आं नुगियाफानो नोंले जत्तो निनि अर हिसाब दङ ताबुक आं बंनि बागै सुरियो प्रभु बंनि बागै ताबुक नों सिरा रदि सिरा रेखा बसाक रदि बसाक रेखा समस्त किछु अंका अंमानि परे हांगला फायाको हनकाय दा कोइसा अ हांगलानि बागै बुसु रेखा अवनि बिसिंति हांगला फायका हानि साव जिसुनि मुं लबजा नों जे आं सामानि बिसिंति नों जखन प्रार्थना खालायनाय नों जखन सुरनाय अ खबर खुलि थांनाय हिनि साव खबर खुलि थांनाय खबर खुलि मानि बिसिंतिनो बिनि फला स्वर्गरोहन खालायनाय अर्थात से नूतन जेरुसालेम जिसु ख्रिस्ट चिंनो सामानि नों थैगला नों सालसा आं फाइमा जरावो अ स्वर्ग नों थांमाननाय आं बाय लगे नों तंमाननाय होननाय जिसुनि Sisa untung sini mo panda kai kor ham zakmanihan Pirit si tung si suni popo sini suri maniba Sisa untung sini mo panda kai kor ham zakmanihan Pirit si tung si suni popo sini suri maniba